बे भिडिअखौ जास्ट ओरैनो फानि खालामदो दे आं मोनथिबायना आरो गासैबो भिडिअखौ जोबजासिम नाय नङाबा बुजिनाय नङा बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमखौ लागायनोसै अन्थाइ बिखा गलि होगोन मोजां मोननाय फैसा खांगोन आं खुलुमब्ला गोबाब फैगोन बाजाया गोबावनि उनाव दिनैसो कल खालामदों माथोलै नायनो बाथारबायनो माथो आंखौ नायनो बानायबा नोंनि कलखौनो रिसिभ खालामलामोनलै आं बाजै ओमफ्राय मा बाथ्रामोनथाय नुजाबाय थानो लुबैयो बे मोखां खामराखौ लानानै हामब्रामब्रां नङा दे कमला बायदिसो ओमफ्राय बाजै सरलपारायाव थांनो मोनदोंना मोनाखै जों सरलपाराखौ नुफेराखै दे नुमेराखैना बाजैया नुदो खोमा नोमथाया लाङा मानो लाङा देख्रेबजोबना हो गारिखौ लाङाखैबा नोंखौ मालाबा बेनि गारि टायारखौनो पामचार खालामना दोनसिगोन सुफ्लंजोबना हो बे टायारखौहाय बेहाय ओमफ्राय मा दं बेहाय ओमफ्राय सरलपारायाव आंबो बेरायजोबनो मोनाखैलै बाजै सरलपारायाव ओरैनो दसे थाना फैदोंमोन बेरायजोबनो मोनाखिसै दैल' ना माबा मोनसे जेनेबा दैबो दोङो ओमफ्राय नों बेयाव दुगैनो हागोन क्लु क्लुनो रेस्टुरेन्टफोर माबाफोर दं नामा ना जेबो गैया रेस्टुरेन्ट दोङो नोंसोर बारायजेनोजों थानानै तामाम जाना फैनो हागोन मोनथिबायना दुगैनाबो फैनो हागोन बेयावहाय ओमफ्राय बे मानसिफ्रादि थांनानै दुगैहैयो ओमफ्राय गानस्लायनाय मानाया अबे गानस्लायो ना बाथरुम दं नामा बाथरुम गैयालै बेयावलाय मा बाथरुम थानो लांदां दाङावनो गानस्लायनांगोन आरो गाननायफोरखौ मोनथिबायना दुगैनानै बाहेरायाव गानस्लायनो रोङालै आङो दासिमबो बुरैबाबो बाहेरायाव गानस्लाया बहाथो लिट्रिं मोनोलै बेयावलाय बाथरुम साथरुम गैयाना ओमफ्राय दारागावआव थांनो मोनदों आङो दारागावआवबो जि मेलाफोर बायदि जानानै दं बेना थाङाखै दारागावआव नोङो सासे बोरायनि लोगोआ गाबोन थांगोन खोमालै ए बेखौ थांनानै ओमफ्राय दुगैहैखागोन अ दुगैगोनथ' आरो बेयावलाय मानो थांनानै दुगैया जानोलाय बेनाव ना दादु दङ मिथिबाय नोगोद दादुसो बेनाव बेनाव दागो दोङो नालाय बोरै मोनथिखो बाजैयालाय नोंलाय